खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी बे समाव फिन आरोबाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव एबा गोग्गाथाव खौरां लानानै फैदों। नोंगौ रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे समाव जोंनि बिटिसि ओनसोलनि थाखाय आरो रायजो नाङैनो मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों जे रायजो सभानि सोद्रोमा महरै बिथाङा आरोबाव हादोरनिनो मोनसे गोख्रों बिबान मोननो हादों। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां होनना बुंनांगोन जे प्रमद बर' बिथांखौ हादोरनि लेबर टेक्सटाइल्स एन्ड स्किल डेभेलपमेन्टआव सोद्रोमा महरै बिबान होबाय। लोगोसे आरोबाव बे समाव जगेन महन बिथांखौबो बे समाव सोद्रोमा महरै बिबान होनाय जादों। माखासे मानि बिबानाव बेनो जाहैबाय हाउजिं आरो आरबान एफेयार्सआव जगेन महन बिथांखौ बिबान सोद्रोमा महरै थिसननाय जाबाय। बे समाव फिन फोरमायबावोदि रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ हादोरनिफ्राय फिन आरोबाव मोनसे गोख्रों बिबान होनाय जादों। बे समाव गासै मोनथाम डिपार्टमेन्टआव सोद्रोमा महरै बिबान होनाय जादों। बे जाबाय लेबर टेक्सटाइल आरो स्किल डेभेलपमेन्ट। बे मोनथाम बाहागोआव एबा थाखोआव प्रमद बर' थामहिनबा रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बे समाव बिबान होनाय जाबाय। जेराव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ सरकार गैयाब्लाबो बे समाव हादोरनिफ्राय जे एसेबां गिदिर बिबान मोनदों बेखौ लानानै रायजो नाङैनो लोगोसे बिटिसि नाङैनो गोजोननाय फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव लानानै फैदों रायजो सभानि सोद्रोमा थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रायजो सभानि सोद्रोमा जानाय लोगो लोगोनो प्रमद बर' बिथांनो हादोरनि एबा भारत सरकारनिफ्राय फिन आरोबाव मोनसे नङा मोननै नङा गासै मोनथाम बिफानाव सोद्रोमा महरै थिसनदों। रायजोआव गासै सानै रायजो सभानि सोद्रोमा बिथांमोननो बिबान होनाय जादों जगेन महन लोगोसे प्रमद बर' बिथांमोनखौ।